Saya Sanson. Phải phải. Tôi thằng này ấy có cầm ticket đẹp à? Legend of Ognigor. Yo Banrajan somoन्दै दोङो Banasur होनना बुङो. Asurसो होनमारो। ओरैनो होनदों आरो थगायनो नंगौ। थगाया आङो बेखौ लायाबो जानो नङा ना चित्रलेखा ना ओइनो चित्रलेखा होननाय लिरनो दं Banasura learned the plan इंराजि ना Legend of Ognigor माने मा Ognigorनि legend नङा legend माने mythology माने गोदो गोदायनि जायनि प्रुफ गैया आरो legend खुगा थुनलाइ Banasur होनबा असुर बान राजा र टिकेट गैयालासिनो हाबनो मोना फट'बो दिखांलाया माने मालाय मबाइलखौ मानो लादो हा मानो लाबोदो ओइ क्लास 10 निफोरा फट' दिखाङो ओइ क्लास 10 निफोरा फट' दिखाङो नालाय फट' दिखाङो बिसोरो जेराव फट' दिखांनो एलाव होयो इयाव दिखां खायसेयाव फट' दिखांनो एलावबो थाया सोंबानो जाबाय आरो ओमफ्राय माने दिखांनो होगोनबो जानो बेफोरखौ गेटफोरखौ दिखांना लाबो गेटखौ जोंनो नांखागौ थारमाने इयाव गेटआव थानानै दिखांस' क्लास 10 निफ्राय फै गेटआव खनसे दिखां सानैसो थाबाबो जागोन सोर दिखां सोरबा एसे मबाइल दिखां बिसोरनो नांगोन इखौ गेटआव थाना फट' दिखांलै बाहाय ओइ क्लास 10 फोर नोंसोर गेटआव थानानै मोनसे फट' लाफरनो हा नोंसोर नांगोन ना फार्स्ट अग्निगराव फैनायनि प्रुफआ बुखानो हा ना इसोरना बै माबायाव नांथारगोन एसकारसनसो फैखादों नालाय नोंसोर था जेखौ जायाना थानालाय मा जानो दिखां इयाव थानाय गेटआव हां ओइ बे गेटखौ नुजानाय बायदि फार्स्टआवथ' नोंसोरनो गेटखौ नांखागौ अरगें दिखांना ला औ दे इयावबो थास ऊपर में क्या होने लगा देख तो कुछ रखो दिखां गेटखौ लासो ओमफ्राय गेटखौ होननाय बायदि ओइ गेट जाबाय जाबायथ' जाबाय टिकेटआ लाबाय
Hah? Ini tuh. Coba. Tuh. Coba perintah. Tuh. Oi, kita lihat kita ramai minum mana? Yuna yang minum, mak. Kita makom satu sah, makom satu. एखेलगे माबा बुस्थु गांसे गांसे लाबोनो नोंथारो एखेलगे दानदोंमोन आरो दा गांसे गांसे नांखागोन बयनिबो ओरैबाथ' फानगासिनो 이게 저기 번 타고 아버 이놈아. 그거 원조 아니 코스틴타 코스틴 지부한 지배거든 itu dah masih beda tiket mendam nak kayak mana las tanah ini kita nih habis ini masar oh habis mana betul Halo. Ma? Aja main nih, obrol dulu. Oh, ini kan saya dulu. sir Girkhan. 이거 사람 입이 안 돼서 그린 거 나가네 Oh, ini apa itu kita hai? Sanda. Wah, ro 오 guys foto lah deh suruh foto jadi hai foto lah ang nabili na. ma ơi man được na đang nang ai khôi khự hai kẹp đây phải terus mau kita buzu giding नायलांबाय थानो हाखानायसो ना wah बहुत गोजौ tuh langsung tahu semua mobile ada lagi hah Oi mati थांदो जों उल्थामान थांदो थां ओरै गिदिं फैगोन ओरै 너 새우 같은 새우 눈물 어이 나 있으나 좀 이거 봐
Burlingbutur दैमा अग्निगर फैथारदोंमोन ना आदसा मेंबाय नामा लेस्रि मेङाखै ना आखाइ हमनानै थाबाय मेंबायबा ओइसोर मोनहैबायानो माथो मेंबाय बा फुला मोजांथार दं ना मदिनि बायदि ओरै खारदो बा मा दङ ओइ दलं खाथियावसो जानांगौ जोंनि ini Ognigar nama wah oंखाम संदों aku जेबो गैयालै बाबु isi sama Ognigar